एवरीवन वेलकम टू बूडो रिएक्शन। सो गैस मैं आज मुझे इस वीडियो पर रिएक्शन देने लगा हूँ। दिस रिक्वेस्टेड वीडियो बहुत ही फनी और बहुत ही कॉमेडी वीडियो है, बहुत ज़्यादा कमाल की। और इसका जो टाइटल है इसका रोबो नाई सोनतारा। सो गैस बूडोलैंड की वीडियो है, बहुत ही कमाल की वीडियो है। आप सब लोग इस वीडियो को देखेंगे ना तो आप सब लोगों ने कहना है कि भाई कमाल कर दी, क्योंकि बहुत ज़्यादा फनी वीडियो है, बहुत ज़्यादा फनी वीडियो है। और इसके ऊपर व्यूज़ भी यार बहुत ज़्यादा व्यूज़ हैं, बड़े लोगों ने यार इस वीडियो को लाइक किया। सो गाइस बिना टाइम वेस्ट किए इस वीडियो करते हैं स्टार्ट। और आप सब लोगों ने मुझे कमेंट करके लाजमी बताना कि ये वीडियो आप सब लोगों को कैसी लगी। ओके लेट्स स्टार्ट। बूडोलैंड की चीज़ें वैसे भी काफ़ी अच्छी होती हैं। स्टार्ट में मजे के लग रहा है। क्या चीज़ सोच रहा है? ना गोजौनि सार मेडामोनासो लिरना हरनो बावबाय नामाब्रा ना गोदो फिफाफ्रासो एक्सफोरखौनो बुरजा सिगार बोथारदों नामा यार की सोच रहे हैं? बेनिखायनो दा फिसालाफ्रासो आन्दायहैलाय लांबाय। ओए ढूंढो टुंडा ओए ढूंढा ओए टुंडा बारा टुंडा बिगुर ओए बोराय टुंडा टुंडा या टुंडा बे क्या है फाग्लाव यार? थालाय मा खोमा थानांबो खोनाय बायदिब्रा मा खायदा बाहायब्लालाय आंलाय हिनजाव मोनबावगोनब्रा। हाब बे बिगुर गथ'लाय मा नायदावबाय थाखोब्रा मा फाग्लाव नायदावबाय थाखोब्रा बिलाय ना दाउथु बाहाफोरसो दंलाबायो नामाब्रा माथो जेबोआनो गैया मा बुस्थुखौ नायदावबाय थाखो बे बिगुर गथ'आलाय थाइट टुंडा आया आफा वो कैरो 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 बे एफा गिदिर हाग्रायाव यार आया बिगुर फिसाया डाइलगसो मारिबावदों बोरलाय बेखौ नोंलाय आंना बिगुर गथ' हालथुसो रायलायबावदों आंजों साल्ला आया आफा मा जालाबायखोब्रा दासो ओ सफैदों यार बे साराय उसको सुनि कितनी दिनाव जोर मानसि की मारी है इसने, बड़ी जोर की मारी है, साला हिनजावखौ बड़े जोर की मारी है भाई। आजिखालि बाइक गोनांफ्रासो हिनजाव यार एक दूसरे को क्या कह रहे हैं मुझे कमेंट पे तो बताओ। गावहा बाइकबो बायनांगोन नालाय अ बे बाइक गोनांफ्राल' हिनजाव मोनो नामा बबाव मोनो इसको थप्पड़ बड़ा मजेगा पड़ा। बै सकनि सिंग्रा फांग्रायाव मोनो नामा बेखौ तात बिगुरफोरा लायबाय थाबा खर'फ्रासो गरम जागोन आंना सारायखौ सुइसै आं सबदां बादां जाथ्रा जाथ्राबा बैबिनि हौवा गानना खारबोनाय हिनजावसो मोजां आं बिगुरनो मा फाग्ला बिफाब्रा बेलाय गावबो लाया आरो आंखौबो गोदानानै सानसोआ यार ये ओए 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 हैं गामियाव बुङो आंखौ मानसिफोरा दुगा फाख्रा सोरबा सोरबा अननायजों गाबज्रिबायो लाफा दुगा मोननायाथ' मोनबायलै लाखौ हायै गोबां नाम फाग्ला फाग्ला बावगारलायनाय अरिजिनालसो गावनि नाम नाथाय बिसोर दुखुआ रावबो आंखौ सोंग्रा गैया। हेलौ आंनि बाबु सना ओंखाम जाबाय नामा सोरबा सोरबा बुंनायखाय आथिखालनि सिख्लाफोरा मटर गारि गोनांजोंसो बासथाबोलै जाम्बालाय बे रावखौ खोनानानै ओरैबायदि दुखु मोनबाय जि सानसे रैपिंग इसकी मजे की है। सानबाय बायबाय बेफोरबायदि रैप अच्छा क्या गारि बायनो हागौलायनाय गांलाब गांदाब थाखाखौलाय आंलाय बहा मोनगोनब्रा मोना नङा मोनबायबो मोननायालाय मोनसे राहा बिखुंसानि गस्ला खामना जिगुलायनाय हाजिरा जि मावबाय आंबो दाना जिखि जाया जादोला बायथारगोनलां सालायखोन्दा सेकेन्ड हेन्ड लाबो होनना न' फाग्ला फाग्ला दाना बेबो जाफुंदिया नाना जानो थांखु बिलाइखौनो माथो बायनो थोआ सानफा एफा सानहाब बायना नुलायलांग्रा जाबाय सिमां मोनगोन मोना जागो आंलाय बे जोनोम मोनसेयावलाय मालायफोरनि हिनजाव बायदि गावदांदां नायनो मोजां हाबाब सना बहा दंब्रा नोंलाय आंनि जानो गोनां खना खना खाफाल हमना थाबाय बायनायफोरखौ नुना सानसेखालि बिफा मिस्टार थरल' बसुमतारिया नागिरब्लाबो जाथारिनि गामि खाथि सेरनिनो हौवा गारना खारबोनाय हिनजावखौसो रायथियो आं लाया होननायनि न'आव आंखौ लाबोफिना खम गामसा गुगुलायनाय बारना जुबाय बायो। बड़ा जबरदस्त रैप है यार, इसकी वॉइस बड़ी मजे की मतलब है या बिगुर गथ' सोर बुजि रोंबावनोब्रा बे आंनि दुखुखौलाय थाखाब्लाबो गोदान गोदान माब्रै मोनो गुबुनखौलाय जोंफ्रालाय माथो आसा खमसो खोमादांलै आं हिनजाव मोनगोना उसको मार पड़ी है फिर भी रैप करता है। सिरि सिरि ये ही रैप से बात आता है भाई। इसने रैप नहीं छोड़ा। खाफाल मोनसेयावलाय हिनजाव मोननायनि बायगौआनो इतनी कुट खा के फिर भी रैप कर रहे हैं यार, कमाल नहीं करता बायना हरबाय बायबाय नामाब्रा माथो फाग्ला मोना यार। यहाँ चेक करो साननायफ्रासो उल्टां फाल्टां जालायलांबाय बारा आँख नहीं होगी लेकिन रैप नहीं है इसने छड़िया। फाग्ला बायदि बोरै बेरायबावगोनब्रा एबार खिन्थु फुजानि सिगां गोसो थोनाय मोनाब्ला थाङालां लखरा मालायफोरनि नायनो जरा जोंफोर बायदिखौ ला जाम्बिफोर जोंफोर बायदिखौ थोरसि लथा सुनो बादोंबा फिर इसको बुला
सो गाइस वीडियो इज ओवर और काफी ज्यादा मजे का इसका रैप था और फनी बहुत ज्यादा फनी थी यार, मुझे बहुत ज्यादा अच्छा लगा। और इसको जो बाद में जो मार पड़ी है ना बीच में दे दे के चमाटे पड़े हैं, वो बड़ा सीन अच्छा मुझे लगा। और फर्स्ट के अंदर जब से ये सॉन्ग शुरू हुआ ना उसके अंदर भी आप सब लोगों ने देखा ही होगा, इसको जो थप्पड़ पड़ा वो भी बड़ा मजे का सीन था यार, काफी ज्यादा अच्छा और काफी ज्यादा कॉमेडी सॉन्ग है। आप सब लोग ना मुझे यार इस सॉन्ग की ना मतलब और भी वीडियोस ना सजेस्ट करो, लेकिन उससे पहले आप सब लोगों के साथ यार एक शर्त है, एक रिक्वेस्ट भी है बल्कि, कि अगर आप मुझे सजेस्ट करते हैं ना यार अपने दोस्तों को भी आगे फिर मेरा लिंक यार शेयर किया करें, ताकि वीडियो के ऊपर ज्यादा से ज्यादा व्यूज तो आए। 40-50 जो व्यूज आ रहे हैं ना यार वो कोई व्यूज नहीं है, लेकिन आप थोड़ा कोशिश किया करो, अपने आगे दोस्तों को भी बोला करोगे यार आगे से आगे इस वीडियो को शेयर करें ताकि व्यूज बहुत ज्यादा आए। सो गाइस वीडियो बहुत ज्यादा अच्छा था, मुझे तो बहुत ज्यादा फनी और बहुत ज्यादा मजे का लगा। अगर आप सब लोगों को ये सॉन्ग और ये वीडियो अच्छा लगा तो मुझे कमेंट करके लाजमी बताएं। सो गाइस चैनल को सब्सक्राइब, वीडियो का लाइक। सो नेक्स्ट वीडियो मुलाकात होती है, तब तक के लिए गुड बाय।